फलोवार्स नोंथांमोन फाइनाली जोङो दायो जोंनि बर'नि गामि एबा सराइदेवआव जोङो एन्ट्रि जाबाय हाबबाय जोङो दायो जोंनि सेन्ट्रेल एबसुनि टीम आरो लोगोसे जिल्लानि टीम आनसलिकनि टीम गासै बिबानगिरिया नैबे सराइदेवआव हाबजेनबायानो जोङो दायो थुबुर जादों बेयाव थुबुर जानानै जोङो सराइदेव गामिनि जितु जोङो राननो गोनां माखासे मुवा बेसाद दङ बेखौ जोङो रानगोन नोंथां नै दासो जोंना बर' लांगा दख'ना गाननाय दासो लोगो मोनबायलै साबायखर दे ओमफ्राय नैबे सादाजों जाफाखायो नामा नोंसोरनिथिं नालागे दे आচ্ছা ঠিক আছে दे बर'थ' बुजिबाय ना नाबाय অলপ চলপটো বুজিबाय फाइनालि नै रा दा लुक्स बर्डआ माबा मोनसे फोरमायदो आदा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै माबा मोनसे फोरमायनो बर' गामियावदि सफैबाय आदाया गोसोआ माबायदि खननै आচ্ছা बैयाव बर' रायज्लायनाया खम नामा एसे बुजिमोन आरो मोनसे माबा अलप जिर'निल' माने बर' माबा सोलोंनो थाखाय जों बड'लेण्डनिफ्राय लाबोनानै बेयाव दोनफैदोंमोन आरो आচ্ছা माखासेया रोंबाय खोमा एसे दोनफैनायखौ फोरोंदो आरो नै आदाया बेयावहाय सराइदेवआव खेबनै फैखांबाय जोंहा दिनै फार्स्ट आगान होबाय जों दायो जोङो जितु दुलाराय बर' फरायसा आफादा जितु दिनै बायदिसिना राननो बेयाव फैदों जिहेतु सेन्ट्रेल एबसुनि बिबानगिरिफोरा बिथिं एसे रेस्ट लानानै दङ दे नायलांबाय था नै रा गय मोनजायो बहुत गोबाव जाबायमोन ओंखायनो सराइदेवआव गय जागासिनो दङ गय मोनजाया एसे बावबायमोन ना दायो नै सराइदेवआव फैनानै एसे मोनजास्लाबाय नोंसोरखौनो लोगो हमनो फैदों दे जिराय बहक मानो लादो बिथांखौ मानिनांगोन बयबो दे रायजो राजा नोंथांमोन बिदि बैसोआव जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ एसेबां मदद होबाय जितु जोंहा 8 सानावलागै जों बेवहाय थाबाय बे सानावलागै थानाय जोंजों जोबजासिम मदद होफाबाय आरो जों बिथांमोनखौ जोङो मानिनांगोन दे नोंथांमोनाबो मोजां मोजां कमेन्ट्स हर बिथां आबौनि थाखाय दे दायो जोङो जा सेन्ट्रेल एबसुनि बिबानगिरिफ्रा दायो बिथिंहाय मिटिं खालामनो नागिरदों रायजो राजाफोरखौ लानानैहाय ইয়াৰ পিছতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সাধাৰণ সম্পাদক আমাৰ বিয়খালী আঞ্চলিকৰ সভাপতি নৱজ্যোতি বসুমতাৰী ইয়াৰ পিছতে আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উপ সভাপতি আছে দিনেশ ব্ৰহ্ম ছাৰ উমেশ দৈমাৰী ছাৰ মই ছাৰক চিনাকি ৰাখিব জনাইছোঁ আৰু এখন আৰণাৰী সম্বৰ্ধনা জনাব আমাৰ এডুকেশ্যন ছেক্ৰেটাৰী নাৰায়ণ বসুমতাৰীক অনুৰোধ জনাইছোঁ ইয়াৰ পিছতে আমাৰ মাজত আহি উপস্থিত হোৱা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সহকাৰী সম্পাদক সাধাৰণ সম্পাদক আমাৰ দিনেশ ব্ৰহ্ম ছাৰ আছে ছাৰক এখন আৰণাৰী সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে আমাৰ উপদেষ্টা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা চৰাইদেউ জিলাৰ পায়ন থাকিলে ডাঙৰে জনাইছোঁ কেন্দ্ৰীয় কমিটি অবিদ নাৰ্জাৰী আৰু আমাৰ ওৱান অফ ছেক্ৰেটাৰী বিদ্যাও বড়ো আমাৰ হৰেন্দা আছে আমাৰ এডভাইজাৰ আমাৰ সুশীল ইছলাৰী কালচাৰেল ছেক্ৰেটাৰী এছিষ্টেণ্ট কালচাৰেল ছেক্ৰেটাৰী বুদ্ধিৰাম বসুমতাৰী শিৱসাগৰ জিলাত আমি আছিলোঁ আমি ৰৌদৈ পুখুৰী পাৰত আমি কেম্প কৰিছিলোঁ 10 দিনীয়া কেম্প আৰু তাতে আজি শেষ হৈছে শেষ কৰি ছাৰসকল আমাৰ মাজত আহিছে আপোনালোকৰ মাজত আমাৰ মাজত আৰু মই পোনপ্ৰথমে বেছি দীঘলীয়া আমাৰ আইতাগৰাকীক দিবৰ কাৰণে আমাৰ সভাপতি সন্মানীয় খুৰুমদা ৱাৰী ছাৰক অনুৰোধ জনাইছোঁ দিবৰ কাৰণে ইয়াৰ পিছতে আগবাঢ়ি
নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উপভাষণ আগবঢ়াবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ নিচে মিডিল আমাৰ সন্মানীয় সাধাৰণ সম্পাদক ফণীন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰক অনুৰোধ জনাইছোঁ ৰিয়া আহি উপস্থিত হোৱা আমাৰ সন্মানীয় সভাপতি খুৰুমদা ৱাৰী ছাৰ আৰু সাধাৰণ সম্পাদক ফণীন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰ লগতে আমাৰ উপসভাপতি উমেশ ছাৰ সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আপোনালোকেও ইয়াত অহাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আজিৰ যি কাৰ্যসূচী আমাৰ ইমানতে সামৰণি মাৰিছোঁ ধন্যবাদ नमस्कार ओमफ्राय गामिनि नामा औ ओरैनो माबायदि दैबाना जादोंमोन नोंथांमोननि बेयाव औ फलक फैयाखैमोन आरोना दा बे समाव एबसुआ जे फैनानै नोंथांमोननो माखासे दख'ना माखासे बाल्थिं माखासे गोबां नांगौ जानाय मुवा बेसादफोर आरो गोबां खदाल गोबां बेलसाफोर दङ बिनि सायाव होमबा नोंथांमोना मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ जोंथ' मोजां मोनबाय दा नोंसोर फैनायखाय मोजां मोनबाय आरोना वेलकाम दे थैंक यू दे बाय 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 दे बाय बाय जोबोद खस्थ' खालामना होबाय जोंखौ दे था लोगो मोनगोन दे नोंथां था दे लोगो मोनगोन दे सलायदो गारिखौ दे थादो लोगो मोनगोन दे आइसु दे बाबु बाय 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 दा बिदाय लाबाय जोङो नै सराइदेउनिफ्राय दे नोंथांमोनखौबो बिदाय लाबाय बाय बाय